Halo लोगोफोर दिनै आरो अफ्रि ब्लग 2 चेनेला दिनै गारिनिफ्राय जागायजेनबाय ओमफ्राय देरहासार इस्लारियाना जेब्ला बेचेलर जेब्ला इउट्यूबाव फैयाखैमोन अब्लानि समाव बियो बहा थांदोंमोन नङा होमबा जों बिनि बारै जों दान्दिसे खोनासंनानैबो लानि आरो बिनिफ्राय मा जाहाज बै जायगायावहाय थांनानै मा खामानि मावहैदोंमोन बै खामानिखौ मावनानै बियो मा मावना फैदों बिनिफ्राय एसेब्लाबो 100आव जों 20% मोनथिनानै लानि देरहासार इस्लारि दाहायसो मोनथिगोन बे बाथ्राखौ दा जों बेबो गारि सालायदों आंबो गारियाव जिरायनानै दङ ना ओंखायनो माखासे बाथ्राफोरखौ इमोसन बायदि रोखोम जालांगोन नालाय ओंखायनो जों माखासे बाथ्राफोरखौ मोनथिनानै लाथ'ला जेब्ला न'आव सहैगोन बै मानसिखौ लोगो मोनगोन अब्लानासो टपिकआसो बेलेग एखेबारे मस्ला मस्लि बाङालिनि संनाय ना बेफोरबायदि जाहैगोन आरो बिदिब्ला जोङो नायलांबाय थानोसै नङा होमबा लोगोफोर जाबाय देरहा बहा जाहाज बानायहैदोंमोनलाय नोंसोरो गवा जोंखौ सोरबा जाहाज बानायग्रा सानो नामा दा फाग्ला मानसिलै बे बिसोर सानैबो दे मा बानायहैयोथाय मा सननि बाथ्रामोन बिफोरो 2012 नि सिगांलै 2012 घटनाया नोंलाय खारबोदों जोङो न'आव माने जोङो 2007 निफ्राय दंदोंना 2007 निफ्राय 7, 8, 9, 10, 11, 12 5 बोसोर जोङो जाहाज मावदों ओमफ्राय मोनसे जाहाजखौ जों कमप्लिट खालामनो हायाखै खिन्थु ओमफ्राय दाना बे जाहाजा ओरैबायदि प्रब्लेम जानानै दङ मालिकआ फन हरो दा फाग्ला इन्जिनियारानो फैनानैल' खोन्थानानै थाङो पिक्सारखौ जों बानायफेरानो ओमफ्राय दा जाहाजा कमप्लिट जाहैबाय ओमफ्राय लिक गोजानो जाहाजानो नस्त चन्द्र एक नाम्बार नस्त चन्द्र होनबा बे सासे बै सासे ओमफ्राय जाहाजाबो जाब जुग नङामोन एलुमिनियामनिसो आच्छा ओमफ्राय एलुमिनियाम जाहाजखौ नों सहस नङा बानायनो अयथासार बेन जायो नंगौना नङा बेथना बेसेबां मोनोमोन मासाव 12 4,000 3,000ल' बेथन मोननो हजों होमबा जों हजों 12,000 जाखायो बा दासिमहालागै थानाय होनबा मालिक ट्रायलाव थांनाया ओरैबायदि गिथावना लैथोआवसो थांखानांगौ अभार टाइम दङ बे ट्रायलाव थांनायाव औ सप्तासे गाहाम ट्रायल जायो आरो 100 स्पिड बा सानसे 100 स्पिड सालायखानांगौब्रा माने थावफ्रा बेसेबां खारो बेसेबां मायो बेखौ नायनांगौ बल्ब इन्जिन गासिबो बल्बनि गोजा आरो ओमफ्राय नेभिफोरनि बानायोमोन जों बटखौ आच्छा जिबनाव मावबोबाय आरो बिनिबो एक्सपिरियेन्स दङ खिन्थु जोंनि बे जायगायाव सोलिया माखौबासो सोलोंनानै फैबाय जों माखौ सोलोंना फैखो नोंलाय वेल्डिं होनाय ग्रेन्डार मारिनाय ओमफ्राय मेपफोर माबा माने मोनसे मेप बानायना होयोना डिजाइन मा होनना बुङो बेखौ फांखाया जेनेबा जाहाजाव फांखाखौ मोनबेसे होनांगौ फांखाया जाहाजनिया उल्थां फाल्थां गिदिङोब्रा मोनबेसे होनांगौ मा मोननै दङमोन जोंना मोननै दङ सिंगेल खियाबो दङ ओमफ्राय ओरैबायदि डिजाइन बानायोमोन बानायनायाबा ओमफ्राय जाहाजा फ्लाइबर्डजों बानायोमोन फ्लाइबार ओमफ्राय फ्लाइबारजों माबायदि बानायोमोन आथा होयो आरो सायावहाय बेखौनो ना दाफबनांगौ बेखौनो सिरेजों खय मास मावा नों बावहायलै 5 बोसोराव 4 बोसोरा बेयाव मावदों ओमफ्राय 1 बोसोरा हरै बाहेरावहाय गुबुन खामानि नोंबो जा दुलन्थरथारमोन ओमफ्राय दा जोंनि लोगो सासे बिजनिनि रुपसिं होननाय दङ बिराद बान्द्रामिमोन नामालै नोंबोलाय न'आव थाथारि साला बियो दा 70,000 मोनसै बेथनाखौ माथो बै जायगायाव सेटेल जाबाय बियो हिनजाव थिनजाव लानानै थांजोबबायनो दा थिगानोखा जाखाबाय मोजां जाखाबाय ना गाव बे कम्पानिनि मेनेजारा जोंखौनो लिंहरफिनगासिनो दं मुगा इउटुबार जाबाय होनना मिथिबायना आंखौ नों थांगोन ना थाङा दालाय दाना प्रसार होफिननांगौ नों थांगोन ना थाङा बुस्थुआथ' जों बानायनाया सेल बानायनो हायासै बेखौनोथ' होनबाय नों थांगोन ना थाङा दा बुहुल बानायबोनानै आंबो बे बुहुलखौलाय बोरै थगायनानै फानहैनो बेबायदिनो लिक जादोंनोलै अनेक लिक दङनो जानो हाबावगौ नामा जोङो
मालिका लिंहरबा नङाब्रा मालिकफोरनियाबो भुल दङ गावसो भुल मावबाय ओमफ्राय थेवबो भुल दङ मालिकखौ भुल हमबावोलै बिबो आग्ला बे जिबनाव जाहाज ना बानायफेरा खनसे गोदान सोदान थ्रोब सोनानै दोनहैनानै जोंखौ मालाय साननांगोन ना गोदान सोदान थ्रोब सोहैबाय मावनो नोंसोर सानैबो जाहाजावनो मावखादोंमोन ना मा नङा जों ज' माखा मायाव बे माबायाव थांनायावबो जोङो ज' फैनायावबो ज' ओमफ्राय बे समनिफ्रायसो आयु 2012 निफ्राय जों लोगो मोनलायाखै दिनै फुराना पार्टनार होमबाथ' नोंबो फुराना पार्टनार हिसाबै हांसोआ मासे सिथारदो हांसो होननो नागिरदोंमोन औ हांसो सिथारदो ओमफ्राय घटनाया जों हजोंनिफ्राय मा खारननि थाखाय फैदों मिथिगौ माने 2012 जानोसै 11 आव फैनोसै जों 11 लास्टआव 2012 आव संसारानो जोबनोसै मोनसे घटना जादोंमोन ना बै समाव 2012 मुभि ओंखारलायाखैमोन होनबा जोंनाथ' गवायाव जेरैबो नाय माने लैथो गोजा आइलेण्डआवसो थायोमोन आरो जों कम्पानिनि नामा नोङो लैथोनि सिङाव हाबलांनानैसो बैयावसो जाहाज बानायखायोमोन ओमफ्राय बुस्थुआ जाहैबाय मा फाइबार ग्लास मोन नामा फाइबार ग्लास इटालि माबासोमोन खिन्थु मेड इन इण्डिया नङामोन दा नोंसोरो दा नोंखौथ' लिंहरबाय नागिरगासिनो दं बिगोमाया जेनेबा नोंसोरथ' मावना फैनाय हिसाबै बेखौनोथ' होनबाय नोंसोरथ' मावना फैबाय दा देरहाखौ दा नोंसोर सानैखौ लिंहरफिनबा नोंसोर थांगोन ना थाङा थांला बुहुला जोंनि मावबोखाबाय बे जाहाजखौ मानो माने लिक गोजानोलै लिक गोजानो माने दैयावनो खोख्लैनो हाया माने कम्पिउटारावहाय चेक खालामनानै नायजोबो बे हराव जोंखौ लानानै फिदिंबायलै ओमफ्राय गावसोरबो उन्दुनो ओंखारो जोंबो उन्दुनो ओंखारो सावथेबाय थानो बे बुस्थुखौ सावथेबाय थानो हाया होमबाथ' नोंसोर सानैबो महा बान्द्रा मिलि आरो सासे दंबावो बे बैहाय थायो बबेनि दाख्लैसो लोगो मोनलायलायदों आयु नों लोगो मोनजोबबावबाय नों बेहाबो सासे नै ओरै बिजामादै बिहाव बेबो सासेमोन साथामजों थायोमोन जों माखासेयाव नोङो दा जायफोरा खामानि हजोंनिफ्राय फैनायाव जोङो 2012 आव संसार जोबनोसै होननानै मोखां नायलायलाय थैहैनोसै न'आव होननानैसो फैदोंमोन आरो जों ओमफ्राय संसारानो जोबासै दा आरो गोदानसो जाफिनबावबाय दा 20 माबा टेस्ट 20 फैबाय नै दाबो बिनि उनाव नों राबनखौ बोरै लोगो मोनफैगोन नों हजोंनिफ्राय फैनानै लोगो मोनफैदोंमोन नामा खर' 10था राबनाखौ बेखौ लोगो मोनफैदों बे नोंनिख्रुइबो रासिन बान्द्रामिमोनलै मानसिया अयथासार बान्द्रामिलै थैनासो थांबाय मानसिया ने होजोंबो बिराद काहानि दङ सोरनि नोंनिया सासे मानसिया ओरैबायदि आखिर जाना हैबाय सानसेखालि मा आखिर हासुनो हायाब्रा मबाइल फानजोबनानै दाहायबाबो हामखायासैलै लास्टआव आसामाव फाथायहरनांबाय बेखौ माने डक्टरा बिजिया थुना हरो जों खामानिया होआ दान हामगोन बियो होननानै मा खोथा मोनैनि सिगांलै आखिर जाबावदोंनोलै जानाय मानसिफोर लोगो मोनबावदों आं होमबा बे नकिया N सिरिज मबाइला बिराद दामि आरो आच्छा बे मबाइलखौ लादों आं बे समाव नकिया ओमफ्राय 95 बेखौबोथ' नायगार सिथारनो हाया मबाइल लानाया माखौ लादोंमोन ओरै नाग्राया N95 ना माबा गोसोआव गैला बे समाव बियो बिराद दामिब्रा बेखौ लानाय नुबाथाय बे मालिक आरो ओमफ्राय नेटानो सालायजाखाया आरो दामनायल'खा होमबा गथ'फोर नायलाबायनाय गथ'फ्रा ओरैनो दा चाइनिस मबाइलफ्रा जेरै नुयो होनबा देरहासाराबो होनबा बहुत खामानि मावहैदों मावदों दा सिखा खंखाइखौ मोनगोन ना मोनला दा नोंनाव सिखा खंखाइ मोनो अर्डार सबसे मोजां गोलोम बोथोर हाबहांआव थांनांगौ आरो बेवहाय बिराद गिदिर इभेन्ट जायो आच्छा रावजोंबो लेना देना गैयामोन जों फांसना जाबा गावबा गाव मोसाहैनांगौ क्रिसमास समाव क्रिसमास समाव ओमफ्राय
बे समावथ' नभेम्बरनिफ्राय डिसेम्बर जोबजासे 1 थारिखसिम मेला जाखायो बिराद अल गवा होनो बेखौ बिराद गिदिर चार्च दङ आरो बेयाव बिराद गिदिर गिर्जा दङ इन्डियायाव बेनो पुरानासिन चार्च होननानै बे जायगाखौ सिंगाम फिल्माव नायबा नुगोन बे सिंगाम फिल्मा जों थाबानो शुटिं जादों ने बे गारिफोर गिदिंलायनानै ओरै पिस्तलजों गावलायनाय गैया होनबा सिंगाम फिल्माव गारिफोर होर गिदिंनाया बे जों बै ओरै माबा बेरायमारदों होनबा देरहायाबो माबा नुबाय जों फिल्म शुटिं खालामनायखौ माने बै ट्रेनजोंसो बोखोनानै बे जरावनो आरो गारि गिदिंनाया क्रेंजोंसो बोखोनानै फिदिङो मेगन जिलायनाय नायबाय बेखौनो नामा मेगन जिलायनाय नायबावो जोंखौ होबथायोबा थांनो मोनबावाब्रा जों गोजानाव थानानैसो नायनांगौ फाग्ला एफा दामि शुटिं फिल्म जागासिनो नों बहाय बोरै थांनो होनांगौ जाखो बे सिंगामाथ' गवायावनो बांसिन जादोंना शुटिंआ ओमफ्राय पान्जियाव जादों बै लैथो सेरा बेयाव बै ओरै बुख्लायनाया जेखियानो जादोंला नोंसोरो बे जाहाजखौ जाहाजा जे गब्लं जाजोबदों बेखौ फानहैनो थांफिनगोन थांलालै बेखौ जों हाला बेखौ सोर फोलावबावनांगौ ओमफ्राय ओरैबायदि हस्पिटाल खामानि हेड मिस्ट्रिया नैबे माने मेनेजारा बिल्डिं उखुमावहाय खुन्थिया लागायनो थिनहरबायलै दाना गाहायनि खुन्थियाखौ साननोबा गोजौआवहाय बाहागा मिलायहैया माने हाजार सुनानै सानबाबो मिलायहोनो हाला माने खुन्थियाखौनो फसंनो हाला जेरावबो एडजास्टआनो जायालै माने गावसिनि खोन्थानायानो जाया ओरै खनाजों सुगोन जोंनि बायदि जाम्बा जाम्बिसिम सुनायबा अरजाया बिसोर ओरै खनाजों सुगोन ओरै खनाजों सुगोन माबा बेखादा बेसेबांबा सानदुंथि गोजौआव ओमफ्राय माबायालाय मालिकानो फैबावबाय आसला जाहाज बानायग्रानै फ्रांल' गोलैदो होफैगाबलाय माने गोजौआवबो लहानि गोजासो उखुमाबो लहानि बेयाव लहानि प्लेट गायसननानै आरो बिल्डिं मोनसे गोजौआव बानायहैबावनांगौ खोनाबाय फाग्ला जों बिनि नलेजआनो गैया थांनायसोलै दौदो रायलायगौमानि बांगौ थ' लोगोफोरना दिनै देरहासार इस्लारिया बै समाव बेचेलार टाइमाव मोनसे जायगायाव दुबाइयाव जानाय मावनाय जाबोदोंलै आरो मोनसेखौथ' खोन्थाजाया खोन्थाजायै दंबावनो आरोबाव बेबा मा साइजनि बेवाया जे बोरैबा मोनथिगोन जाना लाबाय गैया जोंहा जेबो गोरोन्थि गैया आच्छा माने सासे मानसिया बिबोनां लानानै थांदोंलै खामानि लोगोफोरखौ बहायनो दोनथ'बाय थारिखआव आखिर जाग्राया सोरमोनलाय गैया बेयाव हा सोरमोन आखिर जानाया आं बुंलालै नोंनो मिथिखागौ मा नाम बियो नोंनिनो लोगोखा खोन्थाब्रा एसे दे गिबि हांखोखौल'नो खोन्था बिसोरनि खामानि मावनो थांग्राफ्रा आखिर जालायनायनो खिन्थु बे मानसिखौ बे आरोखि बाथ्राया जाय हक सरि क्षमा खालाम आं एसे इन्जय खालामबाय दे थ' अफ्रि ब्लग 2 खौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों